खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म कोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 23थि बोसोरसालिया जुथुमा आरो सावदुर बिथा गुदि बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनो थि खालामदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय कोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 1974 इं मायथाइयाव जोनोम मोननानै फैयै फैयै देग्लाय 50 बोसोराव आगान होफैबाय। बे लेखायैनो बोहैथि बोसोरनि 27, 28 आरो 29 डिसेम्बर खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गुबुन गुबुन हाबाफोर रनसायनानै गाजा गोमजायै सनाथि मायथाइ लोगोसे कोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 24थि बोसोरसालिया जुथुमा आरो सावदुर बिथा गुदि बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेजोंनो लोगोसे मोनसे बे हाबाफारिनिनो गिबि हाबाफारि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिया बोहैथि बोसोरनि नभेम्बर दाननि 7 अक्ट' बृहस्पतिबार खालि मावफुंनो थि खालामनाय जादों। बे लाइ खुन्थिया गायसनगिरि आलासि महरै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लागोन। बेनिखायनो कोला बिजनी दख'रा आफादनि बेन्दोंनि गासैबो रायजो राजाफोरखौ गोसो गुदुङै बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। खुलुमबाय दिनै जों सावदुर बिथा अर्थात कोला बिजनी दख'रा फरायसा आफाद आरो लोगोसे सावदुर बिथा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि 18थि बोसोरसालिया जथुमा आरो लोगोसेनो कोला बिजनी दख'रा फरायसा आफादनि 24थि बोसोरसालिया जथुमा बेजों लोगोसे कोला बिजनी दख'रा फरायसा आफादनि जे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय गल्डेन जुबलि जि फालिथाय आफाद बे आफादनि आरसिनि जोङो सोद्रोमा दा बे सोद्रोमा हिसाबै जोङो दिनैहाय फैबाय थानाय 27, 28, 29 डिसेम्बराव अर्थात बे बोसोरनिनो सानथामनि हाबाफारि लानानै जे गल्डेन जुबलिखौ सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो थांगासिनो दङ। दा बे गल्डेन जुबलि खुंनायाव दिनै जोङो आरसिनि जानानै आरसिनि सोद्रोमा जानानै बेखौनो जों फोरमायनो नागिरदों जे फैबाय थानाय समावहाय जे कोला बिजनी दख'रा फरायसा आफादा 1974 मायथाइयाव गायसनजानानै दिनै बियो फैयै फैयै 50 बोसोर आगान होफैबाय। दा बे 50 बोसोर आगान होफैनायलाय दा बे 50 बोसोर आगानाव जि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जों खावलायगोन आरसिनि जानानै जाहाथे बे सानथामनि जि हाबाफारि मेहेरगोनां हाबाफारि जि खुंनो थांगासिनो दङ ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै फोरोंगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे गल्डेन जुबलिखौ खुंफुंनायाव नोंथांमोननि माने गासैबो रायजो राजानि जि मदद दा बेखौ जोङो लुबैगोन। दा बेनिखायनो जोङो दिनैहाय आरसि कमिटिया खोब गोख्रों बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार जागासिनो दङ। दा बेनि थाखाय जोंहा गोबांथार खामानि जागासिनो दङ। जोंहा बे माबाजोंनो लोब्बा लाखिनानै मेगाजिननि खामानि सोलिगासिनो दङ। मेगाजिन खुंफुं आफादा खामानि मावगासिनो दङ। बिदिनो माखासे दालाइ आफादाबो खामानि मावगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोङो जि गल्डेन जुबलिखौ खुंफुंनो थाखाय जि फाइनान्सियेलि साब कमिटि बिथांमोनाबो गोख्रों खामानि मावगासिनो दङ राङारि बिथिङाव जौगानांगौनि थाखाय। दा बेनिखायनो आङो खावलायनो नागिरदों आरसिनि सासे जइन्ट कनभेनर हिसाबै नैबे गल्डेन जुबलि मोनफैनाय जि मोनसे आफाद दा बे गल्डेन जुबलिखौ जाहाथे बयबो गावनि आंगो होननानै साननानै जाहाथे बजबना लागोन आरो बे बजबना लानायजों लोगोसे नैबे आरसिनो गोनां जानाय जि हेफाजाब नोंथांमोननि माने जिखिनि थुलुंगा बा जोंखौ जिखिनि खामानि मावनो थाखाय जि जोंनो मानसिजों लोगोसे जोंनो जिखिनि नांगौ जानाय जिखिनि मुवा बेसाद बेखौबो नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोना जोंनो फैबाय थानाय समाव गोसो मोदोम जिउ होना गोसो मोदोम होसारनानै जोंनो हेफाजाब होगोन बेखौ आं मिजिंथिदों। दा बेनिखायनो जोंना नैबे गल्डेन जुबलिया मोनसे जोंना जारिमिन जागोन। कोला बिजनी दख'रा आफादा 1974 मायथाइयाव गायसनजादोंमोन। दिनै बुंनांगोन जे 1974 मायथाइयाव गायसनजानाय कोला बिजनी दख'रा फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना दिनैसिमबो थांनानै दङ। आरो बिनि गेजेराव गासै गोबां आफादगिरि जाबाय, गोबां गाहाय नेहाथारि जाबाय आरो गोबांथार माने बे दख'रा आफादाव खामानि मावनानै दिनै खायसे रुंसारि जालांबाय,
खायसे मुंख्लं जालांबाय बिथांमोननि गोसोखांथियाव जाहाथे नैबे 50 बोसोर मोनफैनाय जि मोनसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय मोनसे आफादा माने जिखिनि मोनसे मेहेरगोनां सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों दा जों बेयाव जों गोबांथार हाबाफारि रनसायदों जोंहा हाबाफारि हिसाबै जोंहा सानथाम हाबाफारियाव गोबांथार माने जोङो बिजाब गांथाम बेयाव बेखेवनाय जागोन मानोना बेयाव खोला बिजनि दख'रा फरायसा आफादनि जे रेगा दा बेखौ जोङो दिहुननाय जागोन आरो लोगोसेनो नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै जे सनाथि आगान मोनसे माउथ पिस बेखौबो दिहुननाय सफिनियर बेखौबो दिहुननाय जागोन आरो बेजों लोगोसे नैबे हाबाफारियाव जोंनिनो गार्जेन आफाद अर्थात सावदुबिटा गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोनाबो जोंजों बे हाबाफारियाव बा माने 18थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो लोगोसे खुंफागोन दा बिथांमोनाबो बिथांमोननि जि मेथ'खा खुगा लाइसि बिथांमोननि बे मेथ'खा खुगा लाइसिखौबो दिहुननाय जागोन आरो बेयाव जि माखासे हाबाफारि जोंहा फरायसाफोरखौ माने गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थांखिजों फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरनि जि मटिभेसन प्रग्राम बेबो थागोन जोंनियाव आरो बेजों लोगोसे सावदुबिटा प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादा नैबे बोसोराव मेट्रिक आरो हायार सेकेण्डारियाव सेथि मासि मोननो हानाय टप 10 फरायसा बिथांमोनखौ बरायगोन आरो बेजों लोगोसे जोंहा स्पर्ट्स माने गेलेनाय आयदायाव बे माने गल्डेन जुबलिजों सोमोन्दो लाखिनानै भलिबल गेलेनाय आरो बेजों लोगोसे माराथन खारनाय बायदिसिना खेला थागोन आरो बेजों लोगोसे फरायसा बिथांमोनखौ नोजोर बोनानै माने माखासे लिटारारि आयदाफोर थुनलाइयारि बादायलायनाय जेरैहाय खन्थाइ बादायलायनाय रायथाइ बादायलायनाय माखासे हाबाफारि रनसायनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा हारिमुआव जौगानांगौनि थाखाय जोङो हारिमु बिथिंखौबो नोजोर बोनानै बेयाव जोंहा माने हारिमु बादायलायनायबो जोंहा मोसानाय बादायलायनाय जोङो लादों आरो बेजों लोगोसे जोङो माने हारिमु बिथिङाव जोङो माने मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि जि गेवलां मेल दा बे गेवलां मेल फार्स्टनिफ्राय जागायनानै जोङो गेवलां मेल जि गिबि साननिफ्राय जागायनानै जों गेवलां मेल दा बे गेवलां मेलावबो जोङो गोबांथार आलासिखौ हांख्रायनाय जादों जिहेतु बे गल्डेन जुबलि जोंनि मोनसे गल्डेन जुबलि दा बे गल्डेन जुबलियाव जोङो फैबाय थानाय समाव जोङो हाबाफारिखौ दिनै माने सुजुनाय जाथ'वाखै थेवब्लाबो जोङो आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ माने जोंनि गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जि नैबे खोला बिजनि दख'रा फरायसा आफादाव जे खुलुमबाय बेखिनियावनो आङो जोंनि खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे सावदुबिटा प्राइमारि बर' साहित्य सभानि बेन्दोंआव थानाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम मोनसे गोनां मेसेज होनो सानोदि 2024 मायथाइनि फैगौ 27, 28 आरो 29 डिसेम्बर खालाराव खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि फोरबो फालिथाय मोनसे खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेखायनो बे सनाथि मायथाइ फोरबोआ जाहाथे मोजाङै मोजां जानानै थाङो गाजा गोमजायै जों जाहाथे खुंनो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनै आं जोंनि खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सावदुबिटा प्राइमारि बर' साहित्य सभानि बेन्दोंनि गासै गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो जोंनि खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि मावबोनाय आफादगिरि नेहाथारि आरो मावथि सोद्रोमा नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव गोसो मोदोम जिउ होनानै लैहोर लैहोर बाहागो लानानै जोंखौ मदद खालामगोन होननानै आङो जोंनि बानजाय आफादनि जानानै गंग्लाय खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसेनो आं मोनसे मेसेज होबावनो लुबैयोदि जोंहा फैगौ 7 नभेम्बर खालारै बे गल्डेन जुबलि सेलिब्रेसननिनो मोनसे गिबिसिन मोनसे हाबाफारि बेखौ जोङो गायसंनो
कालार थि खालामनाय जादों। बेवहाय जोङो गिबि खुन्थिया गायसनगिरि आलासि महरै जोंनिनो बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा मानव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौ आलासि महरै हांख्रायनाय जादों। बिथाङा जोंनो अलरेडि कनसेन्ट होखाबाय आरो बिथाङा बेवहाय बाहागो लाफैनो रोखा जाखाबाय। बेनिखायनो बे हाबाफारियावबो बै सानखालि गासिबो रायजो राजाखौ लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैनो थाखाय आङो जोंनि बानजाय आफादनि जानानै आखाइ खबजबै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।